गोजांना गोजांले मोनायाव गोजांले लायनै बुसोना दोनदों महर गासिबो जायफोरा बेफोरखौ होफैबाय हामबायसै नै गोजांले दा मोनायाव गोजांले बा सुइटार गोदान मोनदों ना मोनाखै नोंलाय मोनदों इन्डियानि सिटिजेनशिपखौ मोनसे हल्ड खालामनो हानाय बायदि डकुमेन्ट्सखौ बिथांमोना मोननो हाबाय आरो दा खुलुमबाय लोगोफोर नैबे जि न'खराव आं सिगां फैदोंमोन भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना गोसोआव दं जानो हागौ बे भिडिअ खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव हेफाजाब खावलायनायनि उनाव बा अनसुंथाइ खावलायनायनि उनाव बिथांमोननि आपडेटआ मा दा मेन उद्देश्यआ जादोंमोन बिथांमोननि थाखाय डकुमेन्ट्स बानायनाय जाया बिराद परिजन मानसिनि थाखाय आइडेन्टिटि नङाब्ला बोरै जानो दा बे न'खराव आं दिनै फैफिनदों बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि फाथाबारि होननाय जायगा दों आरो नोंथांमोनखौ आं हामबाय होनांगोन बयखौबो बिराद हेफाजाब खालामहरबाय नोंथांमोना नै बेलाय गासिबो ओरै ज' दङ नै गोजोन्थों मोजाङै दं दा औ एने मामोनलाय प्रमद बेने रुफालि इयो रुफालि ओमफ्राय बे समायना थाबिथा नैबे अनिमा ओमफ्राय नैबे मामोनलाय जोंनिया माबानाया रिना बसुमतारी ओमफ्राय नै बिमाया सुमित्रा ओमफ्राय नै आब'आ दे गोजोन्थों दे आब'आनो जाहैबाय हेफाजाब होग्रायाथ' डकुमेन्ट्स खालामनो थाखाय बानायनो थाखायथ' माने रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ खावलायदोंमोन ओमफ्राय अनसुंथाइया माबायदि फैदों आब' बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय अननाय सिबिनाय जासिहरबाय 2026नि नामैहाय रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हामबाय होननाय थाबाय दा जेरैबायदि नोंथांमोननाव मदद बिदोंमोन सहाय बिदोंमोन बेबायदि नोंथांमोना जोंखौ सहाय खालामबाय नैबे उन्दै गथ'फोरनि थाखाय आरो बे न'खरनि थाखाय आं जेरैबायदि बयनावबो डनेसन थाइसे थाइनैब्लाबो इसोरनि मुङै जायहानो होगोन बिसिनाव आं बिनाय बायदि रावबो ना होनाखै बयबो रायजो राजाफोरा मदद खालामहरबाय दा बिथांमोननि हरनायजोंनो नैबे माखासे डकुमेन्ट्सफोरखौ आङो बानायनो हाबाय ओमफ्राय गासै दिनै जोङो मोननो हाबाय 30,000 फैसाखौ जोङो मोननो हादों आरो बेजों लोगोसे गोबां मानसिफ्रा फैनानैबो मदद खालामफैदों आरोना गाननाय जोमनाय होफैदों जि जोम होफैदों जानाय लोंनाय होफैदों आरो नायफैदों बे सोमदोन बरगयारि इउटुब चेनेलनि नुनायनि गेजेरजों रावबो नायालासे थायाखै अनालासे थायाखै बयबो माने अननायनि गेजेरजों अनसुंथाइ होफैदों बेनि थाखाय आं हामबाय होननाय थाबाय आरो दा माखौ जों बानायनो हाखो बेखौ नोंथांमोननि सिगाङावनो जोङो रोखायै दिन्थिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय नोंसिनि डकुमेन्ट्स बानायबाय दा डकुमेन्ट्स मोनबाय नै नोंसिनिबो औ नोंसिनिबो बार्थ सार्टिफिकेट मोनबाय आधार कार्ड मोनबावनायसै नै हनै साफानि गासैनिबो बानायजोबखाबायना एलाय बे अनिमानि दे लादो दे नोंसिनि डकुमेन्ट्सफ्रा रुफालि दा नै बिथांमोननि आखायाव दा डकुमेन्ट्स फैबाय बिथांमोनाबो माने गोदाव सोरावमोन लाइन गैयामोन मोनसे लिगेसि होननाय बुस्थुआ माने गोदाव सोराव जानानै दंमोन बिथांमोनहा आस'खान्दा दा बिथांमोन नैबे आब'मोना गावनि आंगो मानसि खालामफैनानै लानायनि उनाव दा बिसोर गासैहाबो डकुमेन्ट्स थानाय गावबागाव मोनसे माने इन्डियानि सिटिजेनशिपखौ मोनसे हल्ड खालामनो हानाय बायदि डकुमेन्ट्सखौ बिथांमोना मोननो हाबाय आरो दा भटारा जाजेनबाय भटार कार्ड भटार कार्ड माने बिना जेबो गैखाया नालाय जेबो डकुमेन्ट्स गैयिनि थाखाय आधारखौ बानायनो हाया आच्छा ओमफ्राय इनि थाखायनो दा भटार कार्डआव खालामजेनबाय पेन कार्डखौ खालामजेनबाय ओमफ्राय दा बेनिया मोनसेबो माने फैथ'वाखै आरो अनलाइन जेब्ला माबागोन होनब्लासो बे भटाराबो फैसिगोन भटार कार्ड फैनायनि उनाव पेन कार्ड फैगोन पेन कार्ड खालामखांनायनि उनावसो आधाराव थांनो हासिगोन आरो माखासे माबाया दंखायो आरो ना पेन कार्डआ दंखायो पेन कार्ड दंखायो आरो बिनि जाय बिदा देरसिन अरुणाचलाव थाहैयो बिसिनि फिफाफोर बिसिनि फिफाफोरनि थाखायबो ड्राइभिंखौबो खालामनानै होनो हाबाय आरो जाबायानो ने जाबाय बेफोर गासैबो नोंथांमोननि अननाय हेफाजाब जायनि थाखाय आलाय सिलाय जानाय जोंनि नैबे मोनसे बर' न'खरनि सुबुंफ्रा दिनै डकुमेन्ट्सफोरखौ मोननो हाबाय दा नोंथांमोननि सहाय अननाय ओमफ्राय माखासे मानसिफोर बेबायदिनो डाइरेक्ट फैनानैबो होफैदों सोरबायाबा माइरं होफैदों सोरबायाबा गाननाय जोमनाय होफैदों बिथांमोनखौ आं हाजासे आंनि गोसो गोरबोजों हामबाय होनो आरो नैबे
जों फार्स्ट टाइमाव जों नुदोंमोन औ बे प्लास्टिकनि गिजिमोन बियो दा नोंथांमोननि मदद नोंथांमोननि सहाय होनायनि गेजेरजोंनो जों बे थिंफोरखौबो लायनानै बेबायदि खोबनो हाबाय आरो आतसा आंनिफ्राय मोनसे खावलायनो आं हास्थायदों जे दानि बिटिसि सरकारनिसिम जाय आंनि बियानैया नैबे टटेलि थाबायनो हाया एखेबारे आरो दिसेबोल नैबे बियानै रिना बेबो माने गोजान लामा हान्थिनानै थांनो हाया दा बिथांमोननि थाखाय गोबां मदद नांबावगौ मानो होनोब्ला गावसोर सत भबिसत माबा मोनसे लोमजायोब्ला माबा मोनसे आं गैयि समाव बा रावबो गैयि समाव माबा मोनसे जायोब्ला बिसोरखौ सहाय खालामनो थाखाय गाव हारसिंनो थांनो हानाय जेनेबा बिसोरथ' थाबायनो हाया नालाय सरखार हायैथ' जेबो गैया दा बिसोरखौ दानि गोदानै सरखार बिटिसि सरखारफ्रा अनोब्ला अननायनि गेजेरजों बिसोरनो माबा मोनसे राहा थांनो हानाय हान्थिनो हानाय बेबस्थाखौ खालामोब्ला आङो जोबोद गोजोननाय मोनगोन आरो माने बिथांमोना दिसेबोल जानायलाय दा बिथांमोननि थाखाय हेफाजाबखौ खावलायदों गभर्नमेन्टनावहायबो खावलायनाय बिथांमोना बेखौहाय लुबैदों गभर्नमेन्टनिफ्राय सापर्टखौ लुबैदों आरो बेनिफ्राय नोंथांमोना खोनाबाय गासै डनेसन जमा जानाया जाहैबाय 30,000 बा 30,000 फैसा जादों जायनि थाखाय बेफोर गासै खामानिखौ मावफुंनो हादों आरो ओमफ्राय बे रांजोंनो थिंखौबो एसे लाबोनाय जाहैबाय आरो बे रांजोंनो बेबायदिनो डकुमेन्टस जानाय लोंनायाव बाहायबाय माखासे बेबायदि आरो नै दा माबायदि मोनखो डकुमेन्टस मोननानैलाय गोजोननाय मोनदों लेखाफोरखौ गासिबो मोननायखाय हानायखाय जोंथ' गासिबो बानायनो हायाखैमोन नालाय जेबो बुस्थु बाजैयाबो जाम्बि जाहैबाय बिदा सासेल' मावग्रा सासेल' जाग्राया जों 6-7 8 जन जाहैबाय उफाय गैया ओमफ्राय लेखाफोराव बानायनो हाया बाजैयाबो जाम्बि जाहैबाय नालाय ओमफ्राय गथ' गथायबो साफा सानै बिदिनो जाम्बि रखम दंहैयो बाजै बायदि दा आमाय आनैमोना बजबना लानायजों गोजोननाय मोनबाय आरो गोबां सिना जाना मोनबाय आमाय आनै मोनदों आरो गथ' गथायखौ सिना जाना मोनजोब्बाय नालाय बेयाव गोबां हामबायदों आरो रायजो राजाखौ दा बिसोरनि जानायनि थाखाय बेबस्था मा रेसनफोरखौ बानायबायना बानायाखै आब' रेसनखौथ' दाखालिनि फैनायाव जों गारजेन जाबाय जोंनि माबायाव बिसोरखौ जोंनि फिसाफोर खालामनानै जोङो सोबाय ओमफ्राय दा सरखारनिफ्राय माने डिक्लेयार होआखै रेसन कार्डखौ होनायनि फाइनाल जाथ'वाखै आरो खिन्थु जों सोनानै हरनाय जाबाय आरो ओमफ्राय दा आदार गैयिनि थाखाय नैबे गथ'फोरनियाथ' मोनजाथ'नाय नङा दा जानाया नैबेनि आधार कार्ड जाबाय नालाय ओमफ्राय बिनि फंबाय अरुणाचलाव थाग्रा बिनिया दङमोन नालाय इसोर सानैया रेसन कार्डआव हाबबाय ओमफ्राय जोङो बिमा बिफा जों गारजेन जाबाय जोंनियाव इसोर फिसाफोर सानैया हाबनाय जाबाय ओमफ्राय दा सरखारनिफ्राय जेब्ला बेबायदि आधार कार्ड होनानै आखाइ होनानै जागोन अब्ला जोङो बेखौ जेब्ला आधार कार्डआ सौफैयो होनबा बे गथ'फोरखौबो जोङो सोफागोन आरो गस्ला सुइटार गोदानबो मोनदों दा खम्बल मोनदों गोजाङोना गोजांले मोनायाव गोजांले दा महय मय दोनदों बबाव दोनदों मानसिफोर फैनायनि दा बा नै बेयाव सोना दोनदों महय बेयावबो दं नोंसिनिबो बेबो गोदान गुवाहाटीनिबो फैदोंनो बागमारानि होफैदों बास दे एसे साबसिन जाबाय बेयाव सोदों दा दे ओमफ्राय हरैबो दं गोदान दंना गैया हरैलाय लाय गासिबो जायफोरा बेफोरखौ होफैबाय हामबायसै नै बेफोर खम्बल गोजांले दा ओइ प्रमद गोजांले दा ना प्रमद नङा इयो नंगौ गोजांले दा मोनायाव गोजांले बा गोजांले दा स्कुलाव थाङा ओमफ्राय थाङो दा नोंसिनि डकुमेन्टस जाबायना थेंक इउ होनहरदो दे थेंक इउ बे ओमफ्राय मोसांखौ प्रमदालाय सुइटार गोदान मोनदों ना मोनाखै नोंलाय मोनदों जेकेटबो मोनदों दे मा हामबायसै नो दे हामबायसै नैबेलाय नै बे गोदान जोबनै बाकसावबो दोनदों दे नोंथांमोना बिदिनो आरोबाव सहाय होफैनो गोसोब्ला हागोन एनि टाइम बयबो वेलकाम सहायखौ होफैनो हागोन बे न'खराव
दा आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होदों बे आब' रनजिता जाय दायथ' लादों बा गावनि न'खरावहाय सोनानै लादों बिथांखौ कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों दासिमबो नोंथांमोना मा होफैनो जानाय लोंनाय थाखा फैसा गाननाय जोमनाय बा न'नि बेबस्था बे गासिबो वेलकाम मस्ट वेलकाम दा बे माखासे न'नि थासारिफोर बिथांमोननि ओमफ्राय नैबे थिंखौथ' होनो हाबाय नै ओमफ्राय बे इन्जुरजों दङ बैफोरो नै बैयाव थिंनि होदोंमोन ओमफ्राय दा एबार मोजाङैहाय माने फिनिशिं माबाजोंहाय फाथो सेरखाजों बानायफिनबाय आरो वालखौहाय ओमफ्राय ओरै बिसिनि जाग्रा माबा नै ओंखाम संग्रानि अबस्थाया बेबायदि नै बे ओंखाम संग्रानि अबस्था औ बेबायदि नै दा आरोबाव सोरबाफोर जुदि बिथांमोनखौ हेल्प खालामफैनो गोसो दङब्ला खालामफैनो हागोन दा नोंथांमोन बयखौबो हामबायसै होनबाय जाहैबाय नै ओमफ्राय बे समाव मा बुंहरगोन रायजो राजाफोरखौ बिसोरथ' गोबां मदद हरबाय हामबाय होयो खुलुमनायजों औ गोसो गोरबोजों नोंथांमोननि अननायजों जेरैबायदि कागजफोरखौ बानायनांगौमोन बेफोरखौ गासैखौबो बानायनो हाबाय नोंसिनि हरनाय अनसुंथाइजों दिनै नोंसिनि अननायजोंसो जों दिनै बेबायदि गासैखौबो जों मोननो हाबाय जोंहा दिनै होफिननो थाखाय जोंहा जेबो गैया बेनिखायनो नोंसिनि गासै दोनग्रा भान्डारफोरनिफ्राय हरनायफोरखौ दिनै इसोरानो बोर होथोंसै आरो जेरैबायदि आंनि बिमाय बिमानै आरो जाय बिनानाव समे जाय बिमाय सोमदोन जोंनि थाखाय फैनानै गोबां सहाय खालामफैबाय जोंहा दिनै जेबो होफिननो गैया बेनिखायनो जों बयखौबो जों हामबाय होयो अब्ला बेनिफ्राय ओंखारनायसै हामबायसै बयखौबो बिसोरखौ बिदाय लानोसै दे हामबायसै दे थादो थाबिथा दे दे थादो दे हामबायसै औ दे हामबायसै वा टफि हमलायबाय दा प्रमद ओरैनावसाय वा राव ओंखारा आरो भिडिअ बानायबा दे गोसोआवलाय रायलायनो होननानै सानो नोंसोरबो दे खुगाफोरानो गेवनो दे नागिरा आब' दे